बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय आरो बेजोंनो लोगोसे लोगोसेयैनो जोङो बेयाव नुजाफैनो हानाय जा बिटिसिनि स्पिकार मानगोनां काथिराम बर' सारखौ जोङो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय जाहैबाय आरो लोगोसे दङ जोंहा बिटिसिनि एमसिएलए सन्जय सरगयारि सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय आरो लोगोसेयैनो जोंनि सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए मानगोनां लरेन्स इस्लारि सारखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय आरो लोगोसे दङ जोंहा लकेल आरो बे हाबाफारियावनो नुजाफैनो हादों जोंहा जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी सारखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय आरो लोगोसेयैनो बेयाव नुजाफैनो हानाय जोंहा जोंनि क'क्राझार जिल्ला इउपिपिएल दोलोनि मानगोनां गाहाय नेहाथारि सुरज मुसाहारि सारखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय आरो लोगोसे बावनो नुजाफैनो हादों जोंनि देबोरगाव समष्टिनि टिसिएलसिसि चेयारमेन बुद्धदेब मुसाहारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय आरो जोंहा माखासे प्रिन्सिपालफोर दङ बेखौ बिथांमोनखौ बरायनो थाखाय खावलायबाय जोंहा बेखिनि समाव जोंहा दंफैयो जोंनि पिडब्लिउडि डिपार्टमेन्टनि एजुकेटिभ इन्जिनियार अजित कुमार नार्जारी सारखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय गोदानै जइन जानाय जोंहा सारनिफ्रायनो एनअसि मोननाय आरो लोगोसे दंबावो जोंहा राजकुमार ब्रह्म एसिस्टेन्ट एजुकेटिभ इन्जिनियार पिडब्लिउडि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय आरो जोंहा दंबावो प्रदीप देबनाथ जुनियर इन्जिनियार बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय बेखिनि समाव जोंनि सिनायथि होनाय आरो आलासि बरायनायखौ जोङो दोनथ'नाय जाहैबाय बे समाव खोदोमगुरि गामिनिफ्राय रायजोनिफ्राय गांसे आर'नाइ होनो थाखाय गांसे आर'नाइजों गामिनिफ्राय खोदोमगुरि गामिनिफ्राय फरायनाय जाहैबाय नैबे दङ गामिनिफ्राय आरो बेखिनि समाव दा बेखिनि समखौ जोंनि मानगोनां गेदेमा आलासि प्रमद बर'खौ बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायनाय जाहैबाय आङो बे हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि स्पिकार बिथां जोंनि लकेल एमएलए लरेन्स इस्लारि बिथां आरो जोंनि एमसिएलए सन्जय सरगयारि बिथां आरो गासैबो नोंथांमोननो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो फैबाय थानाय मागो दमासिनिबो गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरबाय गोबाव खालामालासिनो हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लाबाय दा नोंथांमोना टाउनाव रायजो जायो हिसाबै लामाजों लोगोसे ट्रेन बायदिसिनाफोरखौ एसे केयारफुलि बेखौ मेनेज खालामनांगोन दा बेनिखायनो जिखिनि न'खर बे लामाजों दङ आङो सानो जे नोंथांमोना हयथ' निस्सय आफाद दंखायो कमिटि दंखायो बे कमिटिखौ गोख्रों खालामनानै बेखौ जाहाथे मेनेज खालामो आरो साबना हाबना खालामनानै लाखियो दा बेनि थाखाय आं खावलायदों आरो बेवहाय जिहेतु लामाया बारा गोलाव नङा बेनिखायनो मिउनिसिपालिटिनिफ्राय गंथामसो फिसा फिसा सलार होयोब्ला स्ट्रीट लाइट होयोबा सलार स्ट्रीट लाइट होयोबा मोनानि थाखाय मोजां जागोन आङो मिउनिसिपालिटिखौ खावलायगोन आरो बयनिसिमबो बे समाव आङो गोबां गोनां सुबुंखौ दिनै फुङाव लोगो मोनदों दा बेनिखायनो बयनिसिमबो आङो गोदान बोसोरनि खेबसेबाव गाहाम हामलायनाय बावनानै आरो लोगोसे बावैसो जोंहा क्रिसमास जालांबाय क्रिसमासनिबो गाहाम हामलायनाय बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों।
जोङो कदमगुरि गामिनिफ्राय दिनै जोंनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम गाहाम हामलायनाय खुलुमनाय मोजां मोननाय बावहरबाय नुजानाय गासैबो मानगोनां बिथांमोननिसिमबो जोङो गामिनि जानानै खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय जोङो दिनै बे लामाखौ मोनसे बिमुं दोननानै बेखेवनो जों लादों बे लामानि बिमुङा जागोन बसन्त बसुमतारी लामा कदमगुरि बसन्त बसुमतारी बिथाङा क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि फोरोंगिरिमोन बिबुंगिरिमोन बिथाङा खाफाल गाज्रि नैबे जेराव खुन्थिया जावदों गायदों बे खुन्थियायावनो 2008 मायथाइनि 6 मेयाव बिथाङा सोरबा सिनाय मोनै सुबुंजों गावथारजादों बिथांनि मुंखौ जोङो अराय गोजोर दोननो थाखाय बिथाङा गोथां समाव जोंनि हारिनि जातिनि जा मोजां खामानि मावनाय सोलोंथाइनि बिथिङाव जा बिथांनि बिहोमा बेफोरखौ जोङो मान होनानै अराय गोसोखांनो थाखायनो बे लामानि मुंखौ जोङो बसन्त बसुमतारी लामा दोननाय जादों दिनैनिफ्राय बे लामायानो मुङा जाबाय बसन्त बसुमतारी लामा कदमगुरि क'क्राझार आरो बिनि थाखाय जोंहा बाजै दङ बे बाजैखौ जोङो सिगाङाव फैनो खावलायबाय निर्मला दैमारि आरो बे जाबाय फिसाजोआ उदांस्रि बसुमतारी फिसाजो BA 6 सेमिस्टाराव फरायो क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव बिथांमोनानो जाबाय खाफाल हावरिया न'खरनि सोद्रोमा बिमा आरो फिसाजो बे फिथाखौ जोङो हानो थाखाय खावलायबाय बेनो जाबाय बसन्त बसुमतारी लामा जों बेखौ गोदानै बानायफिनगोन साइनबर्डखौ मोजां साबना जोङो लाइटिं गोनां खालामनो नागिरदों बेखौ जोङो फोरमायबाय बेखौ जोङो पार्मानेन्ट खालामगोन मोजाङै